गंसे एखे फरायसालिनिनो असमिया बिजोङा सरकारारि नाथाय बर' बिजोङा सरकारारि नङा। जायखौ लानानै रायजो राजानि गोसोआव सोंथि फारसेथिं बे फरायसालियाव बर' बिजोङा गोमालांसिगोन नामा बेखौ लानानैबो ओनसोलाव गिखांदों। बे फरायसालियाव बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो सासे फोरोंगिरिया सरकारनिफ्राय जेबो बेथन मोनाब्लाबो गथ'फोरखौ फोरोंगासिनो, नाथाय माब्लासिम? अदालगुरि जिल्ला भारत भूटान सीमा थांकी बस्ती गामिनि थालुंजार सुभाष चन्द्र बर' गोसोखां फरायसालिया 1993 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बे फरायसालियाव असमिया आरो बर' मोननै बिजों दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बे एखे फरायसालिनिनो असमिया बिजोङा सरकारारि जादोंब्लाबो बर' बिजोङा दिनैसिम सरकारारि जायाखै। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बर' बिजोंखौ फोथांनायनि थांखिजों सासे फोरोंगिरिया सरकारनिफ्राय जेबो बेथन मोनालासिनो गावनि नाजानायजोंनो गथ'फोरखौ फोरोंगासिनो दं। बेबायदि दुखुनांथाव थासारिखौनो थाबैनो नायबिजिरनानै बे फरायसालिनि बर' बिजोंखौ सरकारारि खालामनो आरो नांगौ बायदि फोरोंगिरि थिसननो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। जोंनि भारत भुटान सीमान्तनि माने बर' मिडियाम गुदि फरायसालि थालुंजार होननानै बुङोमोन थेंकी बस्ती। दा बियो 99 मायथाइयावहा गायसननाय जादोंमोन। बेहाय माने जिथुनिखि गाहाय फोरोंगिरि बे माबा मोनसे उसुबिदायावहा एंलायलांबाय। बेनि उनावहा गामिनि सासे मेडाम दंमोन, बियो माने बै मादार टिचारावहा बास्लायलांनायावहा बिब्दिनो स्कुला सेरखाय बेरखाय जानानै थालाङो बिब्दि। आरो बेवहा गथ' गथाय गैया नङा, गथ' गथाय माने गोबाङैनो दोङोमोन। खारन जोंहा बेहाय दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' फरायसाफोरानो बा बर' माने मानसियानो गोबां दङ बे। नाथाय दिनै बे स्कुला बिब्दि थालांनायावहा जोङो माने दुखु फोरमायनो गोनां जाहैदों। बै एमइआ जेब्लानाखि 1995 मायथाइयावहा माने गायसननायमोन, बियो प्रभिन्सियेल जालांबाय। जोंनि बे बर' मिडियामा थालाङो बिदि।